Hello friend, बराय हरबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो दासिमनि इम्पोर्टेन्ट निउस होगोन अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। नम्बर 1 आसरा राय जाय अमिताभ बच्चननि बिहामजो अभिषेक बच्चननि बिसि बिनि हिन्जाव आसरा राय आरो बिनिनो फिसा आराध्या राय बिथां सानैया कोरोना भाइरासनिफ्राय बारग'बाय होनदों मैया बिथांखौ टेस्ट खालामना नायनायाव नेगेटिभ मोनदों ओंखायनो बिथां सानैखौ हगारना होबाय मैया। नम्बर 2 जों बयबो मिथिखागौ जे जोंनि आसामाव दैबाना जानानै गोबां लाख लाख सुबुङा दैबानाजों दोखो दाहा जानो गोनां जाबाय। बेनिनो दुखुनांथावसिना जाहैबाय जोंना दैबानाजों दिनैसिम नायनो थाङोब्ला 103 सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय जोबोद दुखुनि खोथा आरो बेनिनो जिब जुनार जाय जिब जुनारा दैबानाजों 132 जिब जुनारा थैनो गोनां जाबाय जोबोद दुखुनांथाव। नम्बर 3 भारतआव जेरैबायदि चाइनिज एपखौ बेन खालामबाय आरोबाव चाइनिज एप थानायखौ बेन खालामनो थाखाय भारत सरकारा थिरांथा लादों बेखौ नायबिजिरगासिनो दं जोंनि भारतनि माबा मोनसे खहा खालामगोन नामा बैफोर एप्सफोरा माबा मोनसे खहा खालामगोन नामा बेखौ नायबिजिरगासिनो दं जोंनि भारत सरकारा। बेनि गेजेराव दं पाबजिया नम्बर 1 आव दं जाय पाबजिखौ 73 लाख मानसिया इनस्टल खालामना लादों ओंखायनो बे नम्बर 1 आव दं पाबजि मबाइला आरो टटेल बुंनो थाङोब्ला पाबजि मबाइलजों लानानै टटेल बुंनो थाङोब्ला 275 एप्स बेखौ नायबिजिरगासिनो दं जुदि जोंनि भारतआव जुदि माबा मोनसे खहा खालामोब्ला भारतनि सुबुंफोरनि थाखाय माबा मोनसे खहा खालामोब्ला अब्ला बे एप्सखौ बेन खालामगोन। थारैनो बेफोर माखासे एप्सखौ बेन खालामाब्लाबो आंनि आन्दाजाव जानो हागौ पाबजि मबाइलखौ थाबैनो बेन खालामगोन होननानै आरो फोरमायदों जे पाबजि मबाइला नम्बर 1 आव दं होननानै। नम्बर 4 भारतआ राफेल फाइटार बायदों फ्रान्सनिफ्राय गंबा। सोलोंआव मोननाय बायदिब्ला मैया राफेल फाइटारखौ फ्रान्सआव इन्डियान आर्मिफोरा सालायहैदों माने नायबिजिरहैदों बेनि सोमोन्दै आरो बे राफेल फाइटारा जोंनि भारतआव मोनफैगोन 29 जुलाइ जाय गाबोन जोंनि भारतआव मोनफैगोन बे गंबा राफेल फाइटारा जाय जोंनि थाखाय मोजांनि खोथा। नम्बर 5 सिंगापुराव गावनि बिफायानो गावनि फिसाखौ रेप खालामदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिफा फिसाजो सानैल' थायोमोन बिसिखौ गारनानै बिसिया बिसोरजों थायामोन बिसिखौ गारनानै बिफा फिसाजो सानैल' थायोमोन। मोनायाव जौ लोंहोनानै गावनि फिसाजोखौ रेप खालामोमोन। माबा मोनसे जुदि दावराव खालामनो नागिरोब्ला अब्ला फिसाजोखौ गोदनायाव ब्लेड होयोमोन दावराव खालामनो नाङा होननानै आरो मिन्थिनाय बायदिब्ला फिसाजोखौ बुयो सौवोबोमोननो। स' बियो जोबोद गाज्रि जादों आरोना। स' गावनि बिफाया गावनि फिसाजोखौ रेप खालामदों होननाया स' जोंनि थाखाय जोबोद गाज्रि जादों आरो खोनानायावबो जोबोद गाज्रि जादों। थ' लोगोफोर भिडिअ बेसेबांनोमोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अब्ला भिडिअखौ लाइक खालामना हो आरो चेनेलाव नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। अके लोगोफोर।